हेलौ लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ गासिबो बरायनाय जाबाय माने आङो दायो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों मानो होनोब्ला नैबे भिडिअखौ नाय आरो बे गथ' गोरलैखौहाय माबायदि अना खाना बबेबा हाग्रायाव गारलांना थांदों आरोना सासे बिमाया माने बिराद दुखुनांथाव लोगोफोर माने बियो मानो बेबायदि खालामनांगौ फिसाखौ खांनानै बिनि गोसोआव मा साननाय दं बेबायदि उन्दै गथ'खौ मानो गारना थांनाय आंथ' बेबायदि हिनजावखौ ना मोनबा बुग्लिनोसो गोसो जायो मानो बेबायदि माने बिदि आलाय सिलाय खालामनांगौ गथ'खौ जोनोम होनानै बयबो दुखु मोनोना बेबायदि गथ' उन्दैखौ माने बेबायदि गारलांलाबायनाय बबेबा हाग्रा बबेबा मा दस्रा जायगाफ्राव थांनानै बिदि गारलाबायलांना थांनाय